गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जायफ्रा मबाइला गोमाजाबायबा नोंथांमोना गावबा गावनि न'निफ्राय गुबुन जायगायाव ओंखारलांदों, सोरजोंबा लोगोफोरजों पार्टिफोर जाबायदों, नोंथांनि मबाइला गोमागोन नामा? आरो नोंथांनि मबाइला गोमादोंब्ला नोंथाङा दिनै नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना नोंथांनि मबाइलखौ 100% मोनफिनगोन। नोंथांमोना गावबा गावनि मबाइलखौ बेफोरबायदि सेफटियाव लाखिबानो जाबाय। माबायदि सेफटियाव लाखिनांगौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। दा जोंहा सेटिंआव मबाइल सेटिंआव जोंहा बे मोनसे अपसन बेखौ जोंनो हरदों। जायफ्रा दासिमबो नुवाखै नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना गावबा गावनो अन खालामना लाबानो जाबाय। नोंथाङा ओरैबायदि खालामनो हागोन, नोंथांनि मबाइला गोमादोंबा नोङो गुबुन मबाइलनिफ्राय नोङो नोंनि मबाइलखौ रिं होनो हागोन आरो बै नोंनि मबाइल गोमानाय मबाइलाव नोंनि नाम्बारखौ हरनो हागोन। आरो लोगोसे नोंनि मबाइल गोमानायखौ नोङो गोजाननिफ्रायनो रेजिस्टार खालामनो हागोन आरो नोङो लकबो खालामहरनो हागोन। ओरैबायदि सिस्टेम हगारदों जोंहा सेटिंआव। नोंथांमोना जायफ्रा नुवाखै दिनैनि बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना खालामबानो जाबाय। सिगांनिफ्रायनो दंमोन, बिनिफ्राय किसुमान जोंहा मबाइलफोराव हगाराखैमोन। बिनिफ्राय दिनै आं नोंथांमोननो खोन्थानि, नोंथांमोनावबो मोनबाय जानो हागौ। नोंथांमोना आरो मोनाखैबा नोंथांमोना बे एप्सखौबो लानो हागोन। अब्ला आं खोन्थालांबाय थानोसै, भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा माब्रै मबाइल गोमानायखौ मोनफिननायनि राहा दङ, माब्रै जोङो लकेसनखौ हमनो हायो। अब्ला नोंथांमोना फार्स्टआवनो थांनांगोन सेटिंआव। नोंथांमोना सेटिंआव थांबानो जाबाय। आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थानि। जायफ्रा रोङा नोंथांमोना भिडिअखौ नायदो आरो जायफ्रा गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन। अब्ला आङो सेटिंआव थांनोसै, नायबानो जाबाय। सेटिं अपसनाव आं खनसे क्लिक खालामबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव थुनांगोन, सार्चआव थुबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना थुनांगोन फाइन्ड माइ होननानै थुनानै होबानो जाबाय। बेयाव अब्लानो बिनि पेजआ फैगोन, नायबानो जाबाय। फाइन्ड माइ डिभाइस बेखौ नोंथांमोना अपेन खालामनांगोन। अब्ला आं बेखौ थुनोसै, थाब-थाबनो नायबानो जाबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। नोंथांमोना बेखौ अन खालामना ला। बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय, गाहायाव दङ। नोंथांमोना बेखौ अन खालामनांगोन। नैबेयाव फाइन्ड माइ डिभाइस वेब बेयाव दंखायो नै अपेन वेब पर्टेल। बेयाव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बिनिफ्राय जोङो दा मा खालामनांगौ बेयाव नायबानो जाबाय। फाइन्ड माइ डिभाइस, नोंथाङा नोंथांनि जा मबाइला गोमादों बेनि जिमेल आइडिखौ बेयाव होनांगौ दै। बिनिफ्राय नोंथांमोना पासवर्ड होनांगौ। नोंथांमोना गावबा गावनि जिमेल आइडिजों पासवर्डजों नोंथांमोना गोसोआव लाथारबानो जाबाय। जिखुनु नोंथांनि बे मबाइला गोमादोंबा बहाबा दङब्ला नोंथाङा मोनफिनगोन फाइनालि। आरो नोंथाङा मोनाब्ला नोंथाङा रेजिस्टारबो खालामनो हागोन आरो लकबो खालामना दोनहरनो हागोन। आरो नोंथाङा बेजोंनो जिमेलजोंनो नोंथाङा फन नाम्बारबो हरनो हागोन। अब्ला आं नोंथांमोननो खोन्थानि, नायबानो जाबाय। जिमेल अर फन बेयाव आं नोंथांमोननो आंनि इमेलखौ होनोसै। नोंथांमोनाबो गावबा गावनि इमेलखौ होबानो जाबाय। अब्ला आङो बेयाव होनोसै थाब-थाबनो। बिनिफ्राय आङो बेयाव आंनि इमेलखौ होबाय। बिनिफ्राय आङो दा थुगोन नेक्स्टआव। बेयाव नेक्स्ट दं, बेयाव खनसे थुनानै होनोसै। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय। बेयाव पासवर्ड होनांगौ, इन्टार इउर पासवर्ड। बेयाव आंनिखौ होबाय। बिनिफ्राय बेयाव दं नै श' खालामबा हायो। बिनिफ्राय आं श' खालामथ'ला। बिनिफ्राय नायबानो जाबाय, गाहायाव दं नेक्स्ट। बे नेक्स्टआव खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय आंनि मबाइला बबाव दं बेखौ गासैबो देखायजोबगोन नै लकेसना। बिनिफ्राय आंनि मबाइला मा, नै बेयाव नामाबो दंखायो, रियेलमि 10 प्र 5G। बिनिफ्राय आङो दा बेखौ नैबेयाव प्ले साउन्डबो खालामनो हायो, नायबानो जाबाय। बेफोरबायदि खालामनो हायो। माने आंनि बे मबाइला गोमादोंब्ला आङो गुबुन मोनसे मबाइलजों आंनि जिमेल आइडिखौ होनानै बेफोरबायदि खालामहरनो हागोन। अब्लाना बैनाव बेफोरबायदि रिंटन जाहैगोन। बिनिफ्राय गाहायाव नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो खोन्थानि गाहायाव। बिनिफ्राय नायबानो जाबाय, बेयाव दङ प्ले साउन्ड, आं खालामखाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना गाहायाव नुगोन, नायबानो जाबाय डिभाइस सिकिउरिटि। बेयाव नोंथांमोना नोंथांनि बेखौ रिकभार मेसेजबो खालामनो हायो। जाय मानसिया मोनदों बेनि मबाइलाव थांगोन। बिनिफ्राय नोंथांमोना फन नाम्बारबो हरनो हायो। बिनिफ्राय इयाव दङ नै सिकिउरिटि डिभाइस, बेखौ नोंथांमोना थुनानै होनाय लोगो लोगो बे मबाइलाव थांगोन। नोंथाङा गुबुननि मबाइलजों हरनांगोन नोंथांनि मबाइला गोमादोंब्ला। बिनिफ्राय नैबेयाव एड मेसेज, बेयावबो नोंथांमोना आरो मेसेज लिरबावनो थाखाय नोंथांमोना एड खालामबावनो हायो।
फन नाम्बार आरो हरनो हायो मेसेजाव नोंथांमोना जेबो टेनसन लानो गोनां गैया बियो फाइनालि जाखायो आं ट्राइ खालामबाय बिनिफ्राय आंना दा मबाइल गंसेल' नालाय आं हायाखै बिनिफ्राय जोङो गाहायाव नुबावगोन गाहायाव अपसन दंबावो बेयाव ओंखारजोबाखै गाहायाव एसे दंबावो बेयाव माने बोखोबाबो जायाखै आंना मबाइला बेयाव दङ रेस्ट'र बेयाव रेस्ट'र दङ रेस्ट'र अपसन बेयाव थुनाय लोगो लोगोनो जोङो बै मबाइलखौ जा मबाइला गोमादों बिनि जिमेल आइडिखौ होनानै जोङो गासैबो डिभाइस डाटाफोरखौ जोङो रेस्ट'र खालामजोबनो हायो नोंथांमोना टेनसन लानांगौ गोनांथि गैया जायफोरा बेफोरबायदि फाइन्ड माय डिभाइसखौ नोंथांमोना अन खालामाखै अन खालामना ला नोंथाङा अनलि बेयाव जिमेल आइडि बिनिफ्राय पासवर्डखौल' गोसोआव लानांगौ नोंथाङा नोंथांनि जिमेल आइडि पासवर्डखौ गुबुन मबाइलाव होनानै नोंथांमोना इजिलि नोंथांनि मबाइल गोमानायखौ रिं होनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना SMS खालामनो हागोन फन नाम्बार हरनो हागोन आरो नोंथांमोना बेखौ नोंथांनि गोमानाय मबाइलखौ नोंथांमोना रेस्ट'र खालामनो हागोन बेयाव जेबो गिनांगौ खोथा गैया बियो फाइनालि जाखागोन बिनिफ्राय नोंथांनि बे MI आइडिखौबो मोनगोन मबाइलनिखौ नैबेयाव थुबानो नैबेयाव दंखायो सोंनायसिन बेयाव थुबानो MI आइडिखौ मोनगोन नायबानो जाबाय बिनिफ्राय बेयाव नोंथांमोना मबाइल नाम्बारफोरखौ नुगोन नोंनि मबाइलाव बेसेबां बेटारि पार्सेन्ट दं बेफोरखौ नुजोबगोन सिमखौ ओंखारगोन बेयाव दङ नै लास्ट सिन जास्ट नाव दासो नायदोंमोन बेफोरो गासैबो ओंखारजोबगोन आरो जायफोरना बेफोरबायदि सेटिंआव मोनाखै नोंथांमोना एप्सखौ लाबानो जाबाय प्ले स्ट'राव थांबानो जाबाय आं नोंथांमोननो खोन्थानि प्ले स्ट'राव ला अब्लानो फाइनालि जागोन बेयाव नायबानो जाबाय नोंथांमोना लिरनांगोन फाइन्ड माय फन बेखौ थुबानो जाबाय बिनिफ्राय बेयाव दंखायो नै गुगोल फाइन्ड माय डिभाइस बेखौ नोंथांमोना थुबानो जाबाय बेयाव आं नोंथांमोननो खोन्थादोंमोन नै बेयाव प्ले साउन्ड खालामनो हायो सिकिउरिटि डिभाइस बिनिफ्राय नायबानो जाबाय एरेस्ट डिभाइस नोंथाङा नोंथांनि मबाइल डाटाफोरखौ सेस खालामजोबनो हायो बेयाव नोंथाङा गुबुन मबाइलजों नोंथांनि मबाइला गोमादोंबा बेफोरबायदि खालामबानो जाबाय नायबानो जाबाय बेफोरबायदि प्ले साउन्ड खालामनो हागोन बेयाव स्टप साउन्ड दङ बिनिफ्राय नोंथांमोना प्लेबो खालामनो हागोन जाय मानसिनाव मोन्दों बेफोरबायदि जागोन बिनिफ्राय नोंथांमोना पासवर्डबो खालामनो हागोन नोंथांनि मबाइलखौ नोंथांनि मबाइला गोमादोंब्ला बिनिफ्राय गुबुन सोलायनानै दोननोबो हागोन बिनिफ्राय बेयाव नाय नोंथांमोना बेफोरबायदि लिरनो हागोन नोंथांनि फन नाम्बारखौ हरनो हागोन बे सिकिउरिटि डिभाइसआव आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय बिनिफ्राय नोंथांमोना लकेसनखौ नायनो हागोन नायबानो जाबाय बिनिफ्राय मा मबाइल बेखौ नायनो हागोन नोंथांमोना जायफ्रा खालामाखै नोंथांमोना खालामदो बे एप्सखौ नोंथांमोना लाबानो जाबाय आरो नोंथांमोना सेटिंआवबो खालामनो हागोन अब्ला आङो बेखौ इनस्टल खालामना लानोसै मानो होनोब्ला बियो गोनांखा आं सिगांनिफ्रायनो खालामबाय माने इनस्टल खालामाखै होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदोंमोन खालामखानायसोमोन बिनिफ्राय आं नोंथांमोननो दा खोन्थाबाय जायफ्रा रोङा नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय बेफोरबायदिनो अब्लासो नोंथांनि मबाइल गोमानायखौ नोंथांमोना डाइरेक्ट मोनगोन बेयाव जिमेल आरो पासवर्डखौल' गोसोआव थानांगौ बिनिफ्राय गुबुननि मबाइलजोंनो नोंथांनि मबाइलखौ बेयाव ट्रेक खालामनो हागोन जेबो गिनांगौ गैया नोंथांमोना जायफ्रा खालामफेराखै खालामनानै खनसे नाय मबाइल गंनै ला बिनिफ्राय नोंथांनि जिमेला बबे मबाइलाव दङ बै जिमेलखौ नोंथांनि बै मबाइल गंसेयाव नोंथाङा होनानै ट्राइ खालामनो हागोन अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै आं नोंथांमोना बे भिडिअखौनो लाना फैबाय आरो मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामनानै होदो आरो नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय आरो जायफ्रा गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट इउटुब चेनेलनि गेजेरजों